हेलो बयखौबो फारि सावनो थाखाय खावलायबाय आलारि बाथि मोनसे फोजोंनायनि उनावनो बेखौ पास खालामनानै बयबो हरलायोबानो सावनो हागोन आरो जायफोरनि आखायाव सलाय दङ एक्सट्रा केन्डेल दङ बेजों बयखौबो फोजोंनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय आरो सावखांनायनि उनाव जेन' आब्रुथियै गावबा गाव मासियाव थांफिनो बिनि थाखाय खावलायबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय मानगोनां आलासिजों लोगोसे दिनैनि बे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लानाय मानव गेदेर साफ्रोमनिसिम आङो साबायखर बावदों आरो दसे उनाव जोंनि थान्दै मेला जागायसिगोन बेनिखायनो साफ्रोमबो थान्दै लोगोफोरखौ थान्दै मेल जागोन थावनियाव थांनो थाखाय गुरै खावलायबाय फिन बे समाव गावबा गाव हाबाफारि बायदियै गुबुन गुबुन साब कमिटिखौ मावफुंलांफिननो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय logo